भिडिअ'आनो सोरगोनि लामाया। बे भिडिअ'आ जाहैबाय इउटुब चेनेलाव माबायदि थाम्बनेल होयो भिडिअ'नि सायाव बेखौ प्ले स्ट'राव लादो। प्ले स्ट'रनिफ्राय hwye स्टुडिअ होननाय एप्सखौ डाउनल'ड खालामग्रोनांगोन। hwye स्टुडिअ आंहा अलरेडि डाउनल'ड खालामनाय दंखायो, बेनिखायनो आङो डाइरेक्टलि अपेन खालामनोसै नोंथांमोन। अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन फैगोन। अपसन फैनायाव लोगो लोगो नोंनि भिडिअ'आ नैबे गाहायाव आपल'ड खालामनाय जेसेबांखि आपल'ड खालामदोंमोन बे भिडिअ'खौ नुनो मोनगोन। सेलेक्ट खालामदो बबेयाव भिडिअ'आव नोङो थाम्बनेलखौ लागायगोन। आं सेलेक्ट खालामबाय, होनाय दंखायोमोन अब्लाबो आङो खिथिनो देखायनो सानबाय। नैबेबायदि ओंखारगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोङो बे पेननि आइकन नुजागोन, बेनि सायाव नों क्लिक खालामदो। अब्लानो नोङो थाम्बनेलखौ भिडिअ'नि सायाव लगायनानै होनो हागोन। बेबायदि इडिट भिडिअ' नुजानाय लोगो लोगोनो नोङो डाइरेक्टलि इडिट थाम्बनेलाव क्लिक खालामदो। अब्ला नोंनि फनाव थानाय भिडिअ'नि सायाव फट'खौ लागायनो हागोन। अब्ला नोङो चेन्ज होननायाव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंनि फट'फोरा नुजाजोबगोन। अब्ला नोङो भिडिअ'नि सायाव क्लिक खालामनानै होब्लानो नोंनि फट'आ थाम्बनेल बायदि थाहैगोन। बे फट'खौ आं सेलेक्ट खालामबाय, सेभ खालामबाय। सेभ खालामनाय लोगो लोगो नोंनि भिडिअ'आव थाहैसिगोन बियो। बे भिडिअ'खौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो उनाव फैबाय थागोन, बेनिखायनो नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लादो। थेंक इउ स' माच।